गोजोन फुंबिलि लोगोफोरनिसिमबो आं दायो नै दसे ओरैनो बारियाव गिदिंफैदों। नैबेयो मैथा बांगालमोन, बियो फुनानै फानजोब्बाय। नैबे गय बागान आंनि बिगानै दंमोन, बेहाय बिगानै दंमोन। थैनानैनो गेसें जाजोब्बाय। नै ओइ खर'थिं माबा दङ, औवा बागान। नैबे सबाय बिमा बेन्दों ओंखारबाय। हायावनो थायो आरो बेयो, हायावनो थायो। नैबेथिं खाथियाव, जोंहानि खाथिनि जुखाम बागान, कनिकुसि थास'। बिराद मोजां मोनो फुङाव बेरायनो। निजोम आथिं लबार बागान, औवा बागान दं। नैबे कनिकुसि थास'। सम होनो हायोबा, मावनो हायोबा, बेयो 2 बिगा दङ हाया। बेहाय मैगं बिराद मोजां, मैगं मावनो हेन्ड ट्रेक्टर थानांगौ आरो। दा मालायनि ट्रेक्टर नालाय सम बायदि मोना। नैबे मैथा गोजानि, दा नैबे जाबाय भिन्दि, बिबार बारबाय। नुबाय दा ओरैजाय न'थिं थांबाय आङो। ओरै न'थिं थांबाय थानोसै। न'थिं थांबाय आङो, न'थिं थांफिननोसै। सिगुन दंफाङा नै 20 दालसो सिगुन दंफां दं बेहाय। 2006आव गायदोंमोन आं बेखौ। देरगासिनो दं। हाजासिगोन आरो, फ्लाइ जाबाय। फांथाम फांब्रैसो फ्लाइ जाबाय। नै बिसोर देरबाय, गिदिर जाबाय। थगथा हाजासिगोन। ओरै थांबाय। बे बिलाइखौसो हनानै सावजोबनांगौ। सिगुन दंफां गुदि गुदियाव सावना होनांगौ आरो, एम्फौफ्रा थैजोबो होमबाना। ओरै आप जालांबाय। सोनाबहा थांगासिनो दं आं न'आव। ओरैजाय गयआ गोदान गायसनदेरनाय, बियो गोजौ जाजोब्बाय। नै देग्लाय 36 कुइन्टेल ओंखारनाय जाबाय। बेहाय 30 थाखा थाइब्रै हरदों सेरसेयाव। साननैसो आं फानखांनायनि उनावनो 40 थाखा थांबाय आरो। ओरैबायदि खाफाल गाज्रि। नैबे एक्सपियार आरो, बे खिग्रा फायखाना। नै बेबायदि नायनानै ला न' बाउन्डारिफोरखौ लोगोफोर। होथारदों नै हम मिनिस्टारा जानानै। गोलोमफ्रुलायथारोलै बे सिथ्ला सिबनाया। सिथ्लायानो बिराद गुवार नालाय जोंना। नारें दंफां गैया। बिराद गुवार, बाउन्डारानो आधा बिगानि बारासो दं। एसे ओरैनो फुल साजायना दोनदों। नै बिथिं एसे मेन लामायाव ओंखारलांबाय। गय फुलि एसे दङ। आइमोन थायो बेवहाय। लिसु दङ।
फांनै ओरै फारसेथिं गय फुलिबो दङ नै मेन लामा जाबाय बेनो जों गामिनि लामा इयो आरो साहा दावखोलांबाय ओरै खोलाहा ओंखारलांबाय बेनोसै आरो